खोब गोजोननाय मोनदों गहपुर ओनसोलाव फैनानै गहपुरनि 31टा जितु बुथ कमिटि बे 31टा बुथ कमिटिनि दिनै गासैबो मेम्बारफोरखौ लानानै प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मेम्बारफोरखौ लानानै राजगड़ ओनसोलनि नैबे फिल्डआव मोनसे बुथ सन्मिलन बे बुथ सन्मिलन जायो बाहाय गासैबो बुथ कमिटिनि बिबानगिरिफोरा फैदों आरो बेजों लोगोसे खाथि खालानि रायजो राजाफोरा दिनै बिटिआर ओनसोल नामबा बडलेण्डआव हाबनो मोननायखाय खोब गोजोननानै फुर्तिजों बाहाय बाहागो लाफैदों गतिके नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों बरायनानै लादों गहपुर ओनसोलनि रायजो राजा खोब हजा खोब सिन्ताखिन बिथांमोना फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव UPPL दोलोजोंनो थागोन ट्रेक्टरनि सावगारियावनो भट होगोन जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' बिथांखौनो चिफ बानायनायाव हेफाजाब आरो मदद होगोन गतिके नैबे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासियो आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि जि समस्या बे समस्याखौ सरकार बानायखांनायनि उनाव गासैबो समाधान खालामनायनि मोनसे लामा जों मोनगोन खोब गोजोननाय मोनदों गासैबो गामिफोरनि लिस्टफोरा ओंखारबाय बे लिस्ट ओंखारनायजों लोगोसे नैबे गामिनि रायजो राजाफोरा फुर्ति मोनदों बिथांमोना जे भट होनो मोनमारसिगोन मोनसे समाव बियो नंखाय बियो मिसा बिटिआर सुक्तिया माने आसल सुक्ति नङा बिटिआर सुक्तिया भुवा सुक्ति होननानै BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन बेखौ ओरैनोसो इलेक्शननि मोनसे ललिपप होननानै बुंदोंमोन खिन्थु दिनै मोनसे बास्तब दिनै मोनसे एकदम जि सैथो बे सैथोआ दिनै ओंखारबाय गतिके बेखौ ओंखारनाय लोगो लोगो गहपुर ओनसोलनि बिश्वनाथ ओनसोलनि सनितपुर ओनसोलनि रायजो राजाफोरा माने गोजोननाय मोननानै जोंनो बयबो साबायखर बावहरदों गहपुर ओनसोलाव जौगानायनि थाखाय इतिमध्ये गोबां बेहाय स्कुल गोबां नैबे ओनसोलनि रंगमंच अडिटोरियाम दा बे ओनसोलाव बानायनायनि हाबाफारिखौ जागायजेनबाय आरो नैबे ओनसोलाव गोबां हा गैजारोङै बिथांमोननो हा होनायनि जि बेबस्था बेखौबो खालामनाय जाबाय आरो साननैसोनि उनाव बियो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव थांनानै सेटेलमेन्टनि जि खामानि बे सेटेलमेन्टनि खामानियाबो आरम्भ जासिगोन जुजिलायनायखौ जों दिनै नैबे ओनसोलाव रावजोंबो जानाय नङा 95% UPPLआवनो भटा गोलैगोन गतिके माखासे भटा बिथिं थांलाबायगोन गतिके रायजोफोरनि जितु बाहागो लानाय बे बाहागो लानायखौ नुयोब्ला UPPLआवनो ट्रेक्टरावनो 95% रायजो राजाफोरा भट होगोन बियो दिनै रोखा जाबाय कैंडिडेट सायख'नाया जेब्ला नटिफिकेशन होगोन बे नटिफिकेशन होखांनायनि उनाव कैंडिडेटनि बाथ्राफोरा ओंखारगोन कैंडिडेटआ जोंनि थाखाय 3 नाम्बारावसो कैंडिडेटआ जोंनि थाखाय 3 नाम्बारसो 1 नाम्बारा जोंनि ओनसोलनि जौगानाय 2 नाम्बारा जोंनि माने दल 3 नाम्बारावसो जोंनि कैंडिडेट थागोन गतिके 1 नाम्बार जोंनि ओनसोलखौ जों जौगाहोनांगौ 2 नाम्बारा जाबाय जोंनि संगठना मजबुत जानांगौ 3 नाम्बारावसो जोंनि कैंडिडेटआ बाहाय जों बासनि खालामनायनि जे प्रक्रिया बे प्रक्रियाखौ जों खालामनाय जागोन थैंक इउ